खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय सिक्किम रायजोनि बारग' गिबि मन्थ्रि सानजामान लिम्बुआ रुंसारि जाबाय। सा सानजा ओनसोल सिक्किम रायजोनि बारग' गिबि मन्थ्रि सानजामान लिम्बुआ रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबाव साननिफ्रायनो लोमजाबाय थानाय लिम्बुआ मैया सिक्किमाव थानाय STNM देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। रुंसारि समाव बिथांनि बैसोआ 73 बोसोर जाबायमोन। देहा फाहामसालिनि सामलायगिरिया बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ गिबियै मिथिहोदोंमोन। बे समाव बिथांनि गोथै देहाखौ गावनि न'आवनो दोननाय जादों। उननि समाव बिथांनि गोथै देहाखौ सोनाब सिक्किमाव थानाय बिथांनि बिफानि गामिसिम लांनाय जायो। मख'नो गोनांदि सानजामान लिम्बुआ सिक्किम रायजोनि ब्रैथि गिबि मन्थ्रिमोन। नैथियाव दङ धेमाजियाव बद्रुद्दीन आजमालनि मुसुखा सावदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि मुंख्लं नोगोराव मैया मोनाबिलि 5 रिंगायाव हिन्दु बजरं दल हानजा AODFनि आफादगिरि बद्रुद्दीन आजमालनि मुसुखा सावनानै बद्रुद्दीन आजमाल मुर्दाबाद, बद्रुद्दीन आजमाल गो बेक, बद्रुद्दीन आजमाल हुसियार हुसिख्रावना दसे समनि थाखाय धेकियाजुलि मुंख्लं नोगोरखौ गोमखांहोयो। लोगोसे बजरं दलनि दैदेनगिरिया फोरमायो दि आइननि बेरेखायै हाबफैनाय बांलादेशनि बिथा खालामनानै सिलचरनि उरां गाथोनाव पाकिस्तानजों सरजाबनानै पाकिस्तान जिन्दाबाद बुंनायनि सायाव खुद्रिसारो। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों BTCआव हाग्रामानि मोन्थोरा जोबस्रांबाय। चिरां जिल्लानि उलुबारियाव सोलायनायनि मुङाव UPPL दोलोनि गेदेरथार सुबुं गौमा। बे UPPL दोलोनि सुबुं गौमायाव UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बुङो दि साननै सिगां आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माजबाटआव थि खोथाखौनो बुंदोंमोन होननानै बुङो। मानोना बे मेलनि गेजेरजों मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन दि BTCआव दा हाग्रामानि नांगोल सोलिला। नांगोलनि जुगा थांनानै बेनि जायगायाव ट्रेक्टरा फैनो लादोंसै। नांगोला बायबाय लाबाय। बेबार UPPL दोलोआ सरकार फैगोना रोखा जाबाय। थारैनो बेफोर खोथाया थार होनना UPPL दोलोनि आफादगिरि बिथाङा बुंबावदों दि थार बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला गोरोबलायनायनि जेबो गोनांथि गैया। फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF दोलोआ मोनबानिफ्राय मोनद'था मासियावल' देरहानो हागोन। बेनिखायनो BPF दोलोआ नाङा फाङा बिसायख'थिनि फोसावदिंनानै समबार होना जेबो मुलाम्फा गैला। रायजोफ्रा जायखिजाया राहायैब्लाबो BPFखौ होखारनो थियारि जानानै दंसै होननानै प्रमद बर'आ बुंथिदों। ब्रैथियाव दङ कुपवारायाव उदखारिनि बेरेखा जवाननि अपारेशन। 3 जवाना मुंख्लं जादों। जम्मु काश्मीराव उदखारिनि बेरेखा जवाननि अपारेशन सोलिगासिनो दं। साहा काश्मीराव कुपवारा जिल्लानि केरन सेक्टराव LOCनि साखाथियाव जानाय बे अपारेशनाव 3 जवान मुंख्लं जादों। अपारेशनाव सानै आर्मि आरो BSFनि सासे जवान मुंख्लं जादों। बेनि सिगाङाव रैखाथि हान्जानि मावथि LOCआव उदखारिनि हाबनो नागिरनायखौ होबथादों आरो सानै उदखारिखौ बुथारनाय जादों। बाथियाव दङ रुसनि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना हादोरगिरि मासिखौ नागारनायनि लामायाव। गोहोगोरा हादरनि सारियाव गोग्लैनाय रुसनि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना बिखानि मोनसे गोब्राब बेरामाव गोग्लैदों, जायनि थाखाय फैगौ 2021 मायथाइयाव हादोरगिरि मासिखौ नागारनो हासिगौ। फैगौ गोदान बोसोरनि जानुवारि दानावनो पुतिना हादोरगिरि मासिखौ नागारनायनि मोनसे इसारा होदों होननानै रुसनि माखासे खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनि गोब्राब बेरामाव गोग्लैनायनि थाखायनो बिनि सानै फिसाजो आरो मोजां लोगोनि खोथार खावलायनायनि थाखायनो पुतिना हादोरगिरि मासिनिफ्राय आजिरा लानो हासिगौ। हादोरगिरि बिबान नागारनायनि बाथ्राया सावरायजानाय लोगो लोगोनो फैबाय थानाय समाव सोर बे बिबानखौ मोनगोन बेनि थाखाय सोंथि सिखांदों। गुबुन फारसेथिं पुतिना बिबान नागारनाय लोगो लोगोनो बिसायख'थि जानायनिबो आसा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।